Daimari family आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' लोगोफोर आं बुंखादोंमोन नेक्स्ट भिडिअ आंना मा भिडिअ जागोन अनबक्सिं भिडिअ जागोन होनदोंमोन दा आं भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोना नायलांदो बे मा बुस्थु आरोना एक्साइटेड दा नोंथांमोनाबो नायनो ओमफ्राय दहाय मर्निंआव आफ्टारनुनाव आङो पस्ट होदोंमोन आरोना जेन बे मा बुस्थु जाथावना होननानै आनबक्सिंनि भिडिअ आरोना ओमफ्राय सोरबा बुंहरदों मबाइल फन आरो सोरबा बुंहरदों पावार बेंक स' नोंथांमोननि गेस खालामनाया रावनाबो जायासै आरोना स' एक्साइटेड ना नायनो I hope नोंथांमोना एक्साइटेड बे मा बुस्थु आरोना नायनो स' भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां मोनसे बाथ्रा आरो सासे फंबाय आरोना आंखौ माने कमेन्ट सेक्सनाव खनसेल' नङा आरोना खोनथाम खोनब्रैसो जाबाय आरोना आब' आंनि चेनेलखौ नोंनि भिडिअ बुंना हो प्लिज आब' नोंनि चेनेलखौ स' बोरैबाबो नाङो ना ने रिकुवेस्ट खालामहरबाला ओमफ्राय इगनरथ' खालामनो हाया इमान रिकुवेस्ट खालामहरबा बेनिखायनो भिडिअ बुंना होनोसै होननानै बे आगैनि चेनेला बे स्क्रिनाव होदो दे आङो जनदीप आर गयारि आरोना नै नोंथांमोना सेभ खालामनानै अननानै सापर्ट खालामना होदों आं स्क्रिनाव होना होदो थुदो बिदिब्ला आनबक्सिं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स' लोगोफोर आं फ्लिपकार्टनिफ्राय सानग्लास अर्डार खालामदोंमोन आरोना सानबाय नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै आंनि सानग्लासा मादि नुदो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदों आं दा देखायनोसै आरोना आनबक्सिं खालामसै माने आं प्लास्टिकखौ बिसिखाबाय आरोना लोगोफोर माने नायनो लुबैनाया हाथारलामोन ना मैयानो फैदो आरोना मैया माने 10 तारिखाव फैदो आरो ओमफ्राय फैनो गोनाङाथ' 15 जुलाइआवसोमोन ओमफ्राय एडभान्स फैबाय आरोना स' दा आं आनबक्सिं खालामनोसै टें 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 मोनसे बेयाव दंखायोमोन आरो स' बेनो सानग्लासा स' नोंथांमोना नुदो जानो हागौ बेनो आरोना ओमफ्राय मोनसे स्प्रे बटल मोनफायो बे स्प्रे बटला ओमफ्राय मोनसे हि स्प्रे बटलखौ लेथ्रा जाबोला साफा खालामग्रा आरोना बेजों बे लोगोसे मोनफायो ओमफ्राय दा आं गानना नायनोसै नोंथांमोना मादि नुयो खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव आगे सासे दङ आरोना स' मादि नुदोथाय फार्स्ट टाइम बिदि माने आं बहुत मोजां मोनदों आरोना आं मैयानो नायखांबायथ' आं जेरैबायदि हप खालामदोंमोन बेबायदिनो फैबाय आरोना स' थेंक इउ स' माच बुंनांसिगोन फ्लिपकार्टखौ आं बहुत मोजां मोनबाय आरो आउट अफ 10 9 होगोन आरोना आं बेखौ 9 आं दा समायना समायाखै एसे मोखाङा गिदिरखा नालाय ओंखायनो गिदिर ससमा अर्डार खालामबाय आरोना स' आगे नों गाननाय हा ओ पानी पानी हो गई पानी हो गई स' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैबाय आरोना आंनि सानग्लासखौ मादि नुदो होननानै ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय मादि नुदो आंजों समायदोना समायाखै आयौ बोरै खालामोलाय मालाय ससमाखौ जाया माथोलै दा आगै नायनानै आगैया लानाय नायगोन आरोना आगैखौ मादि नुयोथाय मैना वैट आं खोन्थिगासिनो दे नायगोन र' ओ ये wow hip off Korean deh
गामिनि फिसाजो बायदि नुखायो इस माबा दा बायदिया सिमटनि फिसाजो जानांगौमोन आङो इस जोंनि रौतानि मालिक ने ओमफ्राय एक्ट्रेसबो जानो लुबैसोदो Wait a minute. Who are you? एक्ट्रेस जानो लुगैदोनो बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बबेबा प्रडाक्शनाव एक्ट्रेस बानायनो गोसोब्ला स' दा जों सानग्लासखौ गाननानै मा बानायनोसै रिल बानायनोसै आरोना स' जोंनि रिल्सखौ नायदो buku terakhir bilimu luahi daki udah diri kita bilang cinta साथ मेरा ओ हाली उड़ी हको थाली उड़ी तुम जिनी कोई तेरे कोई होरी बे हाली उड़ी भाल हाली चुरा के दिल मेरा गोरियां चली